बमा थरसे लस जालायबाय बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां सोबबो गासै सोबाना फापर बायदि दाब्ले खालामगोन आं बुथारनाङा BM फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैब्लाबो जेना मुंनि आबुं बर' सावथुनखौ NEWBO एपआव होनाय जाबाय आरो दा समाव सोलिगासिनो दं माबादि खाफाल लानानै उजिखोलै आं आफा ओइ मानसि गोरा गोरा फैदोंब्रा एसे खोन्थाहरलाय जाय बिथांमोना नायनो हास्थायदों बिथांमोना NEWBO एपखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै 70 रां होनानै नायनो हागोन चाइनानिफ्राय बम लाबोनानै नोंसिनि न'आव बेफ्रुगोन आं नोंसोरबो थैगोन आंबो थैगोन बे सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों बिरफुं महिलारिया बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा फायखाना सुग्रा नङा पुलिस अफिसार आं जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा नांगौबा आंखौनो बुनानै खिबु गोजा खालामजोब नायबाय था थैब्लाबो जेना नैबे मोगथाङाबो लांफैथारगोन आं नोंसाजोखौ खावनानैबाबो लांफैगोन आं थैब्लाबो जेना मोजां मोनबाय